बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय, आं रानि बसुमतारी, बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। सीजन 1 आव आं फार्स्ट भट राउन्डनि थाखाय सिलेक्ट जादों। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं उननि राउन्डआव बादायनो खाबु मोनगोन। प्लिज आंनो भट होनानै उननि राउन्डआव बादायनो खाबु होदो। आंनि कड नाम्बारा जाबाय R001। प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 6 फेब्रुवारि 2021। सनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटिउबाव नाय आरो लाइक थुनानै आंखौ भट हो। बुंफिनदो 6 फेब 2021 सनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा। नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। सीजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि इउटिउबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुना भट दिन्थिहर। नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनिसिम थांसै। जों बिथांखौ खावलायनो सानबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय रानि बसुमतारी। हंसती रहती हूँ तुझसे मिलकर क्यों आजकल, बदले हैं मेरे तेवर क्यों आजकल। आँखें मेरी हर जगह ढूंढे तुझे बेवजह, ये मैं हूँ या कोई और है मेरी तरह। कैसे हुआ तू इतना जरूरी, कैसे हुआ। मैं बारिश की बोली समझती नहीं थी, हवाओं से मैं यूं उलझती नहीं थी। हसीने में दिल भी कहाँ थी मुझे ये खबर। गोबां मोजां मोसाबाय जोंहा रानि बसुमतारीया। बिथाङा गलाघाटनि, बयबो मिन्थिखायो, दहाय बुंखानानै होखाबाय। आं बेखौनो बुंनो सानदों सिगां जाजेसनिसिम थांनायनि सिगां बे आथिं थिखाना आथिंखौ ग्रोब ओरै होदोंना, जा मोजां नुगारगारबाय आं बेखौ। जा मोजां जादों। आरो नोंथांमोना माबायदि मोनदों मोनाखै आं बेखौ बुंनो थांला, बाट आंनिखौथ' आं बुंगोन। आरो किसी ने भी ऐसा डांस नहीं देखा होगा ना। बडोलैंड में रोंगटे खड़े हो गए, अभी भी खड़े। मेरा लेकिन नहीं हुआ, मैं शौक गया और देखने के लिए और तरस रहा था। इतना जल्दी खत्म हो गया, बाप रे। मैं थोड़ा सा इधर कर गया, खत्म हो गया जल्दी, इतना जल्दी खत्म हो गया। वाव, बहुत अच्छा डांस था, बहुत बिराद मोजां, गोबां मोजां डांस खालामबाय बिथाङा। नोंनिफ्राय मिन्थिनो लुबैदों नोंजों सोर सोर फैफादों नानि? आंनि मा आरो पापा। स' बैसोर सना फिथर नोंनि बिमा आरो बिफाखौ जोङो गोसो गोथारै स्टेजआव खावलायहरबाय बा लेंहरबाय। प्लिज रानि बसुमतारीनि बिमा बिफाया स्टेजआव फैथोंसै, जों खावलायबाय। आरो रायजो राजाफ्रा आखाइ खबनानै बरायदों। रायजोफोर, रानि बसुमतारीनि बिमा बिफा बिथांमोना गलाघाटनिफ्राय फैदों। स' आदैनिफ्राय आं बेखौनो मोन्थिनो लुबैगोन, नोंथाङा नोंथांनि फिसाजोनि थाखाय बेसेबां हार्डवर्क खालामखो आरो माब्लानिफ्राय बे नानिया बा बे सिस्टारा बे मोसानायखौ जागायजेनदों बिनि सायाव एसे।
गिबियावनो आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन चेनेलनि मानगोनां बिगोमा राजेन बसुमतारी सारजों लोगोसे चेनेलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों साबायखर बावदों। मानोना दिनैनि दिनाव जोङो गलाघाट आसाम नागालेण्ड बर्डार सेरनिफ्राय जों फैदों। एकमात्र जोङो बे बड'लेण्ड चेनेलनि थाखाय जों बे स्टेजाव नुजाफैनो हादों आरो जोङो इउटिउबाव मोननानै जोङो अडिशननि थाखाय जों थिक थाक जागासिनो दंमोन। जों प्रिपेरेसन जादों। जोबोद कर'नानि समावबाबो जोंना मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, फिसाजोआ जोंहा गावनि बेक्तिगत गारि गैया, जों अब्लाबो भारा खालामदोंमोन। लोगोफोरा गारिखौ थाव सोनानै लाना थांदो सार बिदि बुंदोंमोन। नाथाय फिसाजोआ आंना गारियाव गाखोनो हाया, गोबायो। दा बेनिखाय बेरामखौ जों दा नै महामारियाव बिराद गिनानैबाबो जोङो ब्रह्मपुत्र ट्रेनाव फैदों जोङो। ट्रेना नाथाय बिसिम स्टपेज बिनि थाखाय खेबसे आखाइ खबनानै होदो। थ' जोङो सानदों जोंना फिसाजोआ बेनि लाइफआ जादों जिहेतु बेयो बुंदों सासे करिय'ग्राफार जानाय। बेयो 2015निफ्रायनो डान्स मोसादों। फार्स्ट टाइम बेयो कथक मोसादोंमोन, ओमफ्राय हारसा मेथाइ। जोंनि बेवहाय बर' करिय'ग्राफार बिदि गैया। थ' जों जायखिजाया बियो माने VCD नायै बे समाव मोसाबाय थायोमोन हारसिङैनो। ओमफ्राय जोङो जोंनि सिसुपानिनिफ्राय बरपेटाराव फरायनो थाफैनाय जादों। बरपेटाराव थाफैनायाव मोनसे हम फेमिलि डान्स एकाडेमिक बुंनाय मडार्न, बेवहाय जोङो नाम थिसनदोंमोन। बेवहाय 2016नि खोथा बियो। 2016आव डान्स बांला डान्स बुंनाय मोनसे अडिशन होदोंमोन। ओमफ्राय जोंना बेजों आंनि आब'नि फिसाज्ला सासे उन्दै 8 इयार्स, बियो जोबोद स्टार्न खालामनो हायो उन्दैनिफ्रायनो, बेनो फोरोंनायमोन आरो। ओमफ्राय दाना बै लराया जोंना सुपार डान्साराव 3rd राउन्ड अडिशन सेलेक्ट जादोंमोन आरो कलकाता कल खालामदोंमोन 2017आव। ओमफ्राय दाना बेना मोनसे उदैनि एक्सारसाइजआ हयथ' एसे बारा जाबाय, माने मास्टाराबो जेरैबायदि फोरोंनांगौ बिदि इसेबां एक्सपार्ट नङा थारमाने। ओमफ्राय जोबोद माने बेरामनि थाखाय जोंहा थांनो हायासै, पार्टिसिपेट खालामनो हायासै, लेंहरबाय थादोंमोन। जायखिजाया जोंनि बे भागिन आंनि आब'नि फिसाज्ला बिथांखौ डान्स बांला डान्सआव जोंनि बे मास्टारा बे मोनसे स्कुलनिनो 3 खुदिया लाना थांदों कलकातायाव। लाना थांनानै दाना कलकातायाव मा जाबाय, जोंना बे भागिना मोसानानै बुंबाय आरो गावसोर बेंगलि मेथाइबो मोसानांगौ। थ' बेखौ मोसानानै बुंबाय जे गाबोन नोंथांमोना फिन मोनसे देखायफिननांगोन, बिनि उनाव नोंथांमोनखौ सेलेक्ट जाया अब्लासो लाखिगोन बिदि जाबाय आरो। थ' दाना मा जाबाय, बे टिभिनि सेराव आं बुंनाय बायदि जायो, जों बर' नालाय, दा मास्टाराबो मालाय गुबुन हारिनि। गुबुन हारिया मा खालामबाय, जोंहानि आब'नि फिसालाया बेखौ थारमाने फोरोङासै हराव। फोरोङैयाव अखा नायनानै मा जाबाय, चेनेलनि बिगोमा बिथांमोना बुंबाय नोंथांमोनखौ जों 6 दिन टाइम होदों, 6 दिनाव नोंथांमोना फोरोंनानै फै। दाना हजोंनो कलकातायाव थाबाय थानायनि उनाव मा जाबाय, दिना हरसे थांगासिनो दङ, खिन्थु जोंहानि आब'नि फिसाज्लाखौ फोरोङैयाव आब'आ एसे गोरायैनो बुंबाय आरो मानो बिदि खालामदों नोंसोर, जोंबो थाखा फैसा खरस खालामनानै फैदों बेवहाय, थ' नोंसोर मानो बिसोरखौथ' फोरों, बिसोरखौबो फोरों, जोंहानिखौबो फोरों। नाथाय लास्ट टाइमाव मास्टारा बिदि बुंनायखौ गाज्रि मोननानै फोरोङासै आरो। दुखुनांथाव बाथ्रा, बे ग्रान्ड मेगा श'निफ्राय बांला डान्सनिफ्राय जोंहा न'आव फैनांबाय। फैनानै जोंहानि आब'आ किसुमान खोथा बुंनायाव बै भागिनाबो जोंजोंनो न' भारायाव थायो, रुमाव थानायाव जोंहानि बिनि बिफाया डान्सआव सापर्ट खालामा, जोंनि गुमैया। दा जोंहानि रानिखौ मा खालामबाय, बै मास्टारा दाना बै बिमाजों नांलायनायखाय भागिनखौ स्कुलाव थांनो होला। होमबा जोंहा जेला बेखौ लाना थांदोंमोन, आंनि मिसेसजों बेजों लाना थांनो डान्स स्कुलाव हाबहोआसै आरो। बिनि बिमाया आंखौ गोरा खोथा बुंदों, आङो डान्स स्कुलाव बे लराखौ आं माने फोरोंनो हाया। होमबा जोंहाबो दुखुनांथाव बाथ्रा, खारन बिनि बिफाया बेखौ सापर्ट खालामा, बेखौ जोंहासो स्रिनो डान्स मोसाहोगासिनो दं, बिनि नाथाय टेलेन्टआ दङ। थ' बेनिखायनो जोंहा मिसेसआ डाइरेक्ट बुंबाय जे जोंहानि रानिखौ बै लराखौ जुदि बेहाय हाबहोआबा, स्कुलाव हाबहोआबा, जोंहानि रानियाबो होमबा बे स्कुलनिफ्राय ओंखारनांगोन, बे स्कुलाव जोंहा डान्स सिखायनो हानाय नङा, मानोना बे खुदियाखौ जोंहासो फोरोंहोगासिनो दङ आरो जोंसो लाबोगासिनो दङ। दा बेफोरबायदि बुंनानै लास्टआव बे डान्स स्कुलनिफ्राय जोंहा बिसोर मास्टारा जोंखौ जेबो बुङासै आरो जोंबो बे डान्स स्कुलनिफ्राय ओंखारबाय। ओंखारनानै 2017निफ्राय रानिया जोङो फिन माने जों जायगायाव थांफिनबाय सिसुपानियाव, ओमफ्राय मोसागासिनो दङ। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंहा दिनै फार्स्ट टाइम रानिनि लाइफ टाइमाव दिनै जोङो बेहाय टिभि रियेलिटि श'आव जोङो अडिशन होनो फैदों। बे लाइफआव बेनो दा फार्स्ट जादों आरो। अके, गोबां
गोलाव जारिमिन दङ आरो लोगोसे मादैया माबाफोर बुंनो नामा एसे नों बुंला एसेबाबो बुंनानै होथारदो जाबाय दे क्या बुंनो बुङाब्ला दे गावनि गथ'खौनो एसे खुदुमस्रादो हाग खालामदो दे औ दे मोनसे स्ट्रं बेखौ बुङो अननाय जों बेखौ मिउजिक स' आदै मिथिखायो दानियाबा स्टेजआव एसे माने जालाक दिखला जा नङा होमबा स' जों बेफोरबायदिखौ मोसानो थाखायनो नोंथांमोनखौ लेंहरदों आरो लोगोसे बेल' नङा जे जों नोंथांमोननि सोमोन्दैबो एसे मोजाङै मोनथिसारनो थाखाय लेंहरनाय जादों दायो जोङो नोंथां मादै आरो नोंथांनि मोसानायखौ जों नायनो लुबैथारबाय आखाइ खबना हो रायजो राजाफ्रा बेखौ होनो रमान्टिक थेंक इउ सो माच आदै आरो मादैखौबो गोजोननाय जासिबाय सानैखौबो जों दसे स्टेजआव फैनानै जोंनि बे स्टेजखौ मेहेरगोनां खालामहोनायनि थाखाय जोङो दायो जाजनिसिम पइन्ट बा बिथांमोननि बाथ्राफोरखौ बेसेबांखिनि पइन्ट होनो बा बिथांमोननि मोसानायाव माबायदि मोजां मोनदों बिनि सायाव जोङो थांगोन मोनथिनो थाखाय जों फार्स्टआवहाय मिस्टार माइकेल मोसाहारि जों बिथांनिफ्राय जों बे बाथ्राखौ मोनथिनो सानबाय Hello. Hello sir. Very great performance that was. Thank you so much sir. You are a born performer. Do you know that? Yes sir. You are a born performer. नों जोनोम जानायानो मोसानो थाखायसोखा. नोंनि timing, expression, ओमफ्राय execution. माने मोसानायाव execution को नांगौथ'. माने फार्स्टनिफ्राय लास्टसिम जुदि नों जाजखौ ना हमथानानै लाखिनो हायो. बेखौनो सासे performer, stage performer, and you have done this today, and I'm very happy to see you dance this way, and तुम्हारा future bright है, and I wish you all the best. Thank you so much sir. Thank you. से और क्या कमेंट्स आई है प्लीज मैम हेलो Hello ma'am. आंथ' नायनानै खुगा सिलायनानैसो थादों मा कमेन्ट होबावनो दे एकदम साफ सुथरा Thank you ma'am. एकदम नीट एन्ड क्लिन Thank you ma'am. जेबो खुद गैया बडि लेंगुवेज गासिबो एक्सप्रेसन Thank you so much Okay. ma'am. Thank you ma'am. अल द बेस्ट Thank you so much ma'am. थैंक यू मैम मोनथिदोंना माने सेलेक्टआथ' थांखासिगोन आं रावनोबो थांखा दिंखो सारनिसिम जों थांसै हेलौ रानि Hello sir. आं सिगाङावनो बुंखादोंमोन नों so cute Thank you आरो so much. नोंनि मोसानायाबो बेबायदिनो जोबोद क्लिन जादों आरो जि स्टान्ट खालामदों so nice Thank you so much sir. balance is good Thank you so much sir. बेबायदिनो खालामलांबाय था Oh, नोङो नेसनेल लेभेलाव थांनायनि चान्स दं International. thank you so much sir. Internationalसिम थांगोन बियो आं खावलायगोन बिसोरनि पेरेन्ट्सनो प्रोफेशनेल डान्स स्कुलाव थिनहर मेरला डान्स स्कुल दं आजिखालि माने गोजौ लेभेलनिफ्राय फैना गुवाहाटियावबो मेरला स्कुल फैबाय एटलिस्ट वर्कशपफ्रावबो लां माने बिना माने माबाया दङ बे केलिबारा दङ बायह्रासिम थांनो हायोबा आमेरिकान्स गट टेलेन्ट ब्रिटिश गट टेलेन्ट बेफोरावबो थांनायनि खमरा दं बेहा स' नाजाबाय थादो बिदिनो भेरि ग्रेट डान्सार सुपार एक्सप्रेसन एभ्रिथिं इज पारफेक्ट Thank Well you done. so थाखाय much sir. खेबसे Thank you. आखाइ खबनानै होस्रादो मिस रानि बसुमतारी फ्रम गलाघाट थेंक इउ सो माच रानि नोंथाङा Thank you. नोंथांनि Thank सिटआव you so जिरायनानै much. मासिखौ लाहैनो हासिगोन गोबां गोजोननाय थाबाय Please please आंनो vote हो आंनि first vote राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 6 February 2021 सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटिउबाव नाय आरो लाइक थुनानै आंखौ भट हो बुंफिनदो
6 Feb 2021 सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नि लाइव टेलिकास्ट बड'लेण्ड डांस मास्टर सीजन 1 सीजन 1 नि फर्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि इउट्यूबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक टुना भट दिन्थायहर